ini lama sempat tengok saja. Ini pulang media takut dengan belai hamil marwah. Ini belai tong-tong manisal, oke hasil sal, distrik di mana ini bahat berbosor. Jeng tunggang-mang diprai bunggai. Jeng suci do bonci jongjak. Buku kuai kok sawo, kamungun nukia. Dia baca ini bobagara, kasut ke bobagara. Jeng mai tongnai, sab samai tongnai. Bobagara ni urduge, bini inisiatif bay, bini leadership bay, bini tujuh bay. Ini 25 tarik Jun 2021 edisi अधिवेशनाव ग्रेटर ट्रिपल बिल पास खाबन खानावै जों जतन तंथलायजाक तीन ताकारजला जोननि एरियानि तमा चला तमा बोरै तमा मोरा तमा बोरैसो जतन ग्रेटर ट्रिपल दाबि एदिसे हाबां बरफ दुबनावै बेलाय खाथंलायजाक बेलाय तंथलायजाक जोंनि बाजि थाबाय खाथंलायो मिसिल खालायो मरा जों दिनाव बुथुमलायखा दाग्रा जों प्रमोट खालामदों दाग्रा जोंनि अरा लकेल हिसाबै खाथं बेफोरना आं बेलाय बबाग्रा मारनानै जों बहुत आगे जोंना दंमोन एबा जों बागै फरायनायाव मोनसे दंजागौ आबुनि बागै जा मोजाङै कग्रमा दङ आं जुदि बुथ नरक बरकना आशीर्बादनि पास खायजांखै आं ग्रेटर ट्रिपलनि डिमान्ड ना काउन्सिल पास खायना माने आबुनो मुताबिक न कगनारगै बिनि कमिटमेन्ट बनारगै दिनै अधिवेशन ब 18 जना एमडीसी आउट अफ 28 28 जना एमडीसी नि बिसिङाव 18 जना एमडीसी अमखायै सर्वोच्च समिति क्रमे निमे फनो अब दलसाथ अपोजिसन पार्टी त बरस राजायमन खुंनायनो हायबनो सिनि मेजरिटी सिङावनो बिल गुबै आरो अधिवेशन त्रिपुरा सरकारनि रक्षा कवच त्रिपुरा सरकारनो मुथांनानै त्रिपुरा सरकारनि सार्भाइभेल त्रिपुरा सरकारनि एक्जिस्टेन्स नारना बगै बबाग्रा बिन कग्न नारखा बिनि कमिटमेन्ट बनारखा अब जों बेलाय खाथंलायजाक बेलाय तंथलायजाक अमा हायकानो जों ताबो जक्त गुबुन पार्टी गुबुन चिकन पार्टी बा गुबुन पार्टी खायथना आं जतन कबनो मुथुं हायदि ताबो थानजागांलायसिनाय जों ताबो कसा कर्म होनायलिया ग्रेटर ट्रिपलनि बागै जतन थानजांलायो जेतु बिलबो पास खाबा जों ताबो मुभमेन्टनि बागै जों ताबो आगो कलमा लामा कलमा हिमनाय नांलाय जतन थानजांबायदि होनै आं कबनो मुथुंगो मा पार्टी इरेस्पेक्टिभ अफ पलिटिकल पार्टी इरेस्पेक्टिभ अफ नि रिलिजन कास्ट क्रिड जतन नियावै और जागा फाइ गेदार फाइ एसेम्बली फाइ बबाग्रानि मोटो आदर्श आइडियोलॉजी न ग्रेटर ट्रिपल आइडियोलॉजी न तेबो प्रमोट खायख्लांमानानि बागै आगो फाइ आं जतन कबंना मुथुंगो एसएसटी प्रमोट खरकसा दंगै खरकसा आदंबा प्रमोट खरकसा हामजानाय बा दादिनो हामजानायनि आं कबंना मुथुंगो हायदि जों ताइ फिलाय जागलिया जों थागलाय जागलिया जों डिवाइडेड नालिया थिन बिथिङाव डिवाइडेड पलिसि खाय थुंजादों जों आरो बहुत किसु जों बिफ्राय बुंखा सुसित बन्सित फाया थाथक थाखा जागा आबुन हजि मुक्तिन गायसन लामा ग्रेटर ट्रिपल ताइन ग्रेटर ट्रिपल मा सानखांखाय गोबां मा जागा दङ दा फनो एडिसि एरियाव खब जायगा मधुपुर हाय जागाराव रामगति हाय जागाराव गोबां मा जागा दङ आब हाय जागारावनो खबै खायनायनि बागैनो बबाग्रा ग्रेटर ट्रिपल सानो और दाबि कुनो और सांबादिनि गैया थानानि अधिकार दङ थानानि अधिकार दङ बनो बदिनि
어머너 비시스 플라이 프라이오리티 월 이니 어디비서너 파스 캐비가 그래 카통 카가 그래 정통라작 그래 카통라작 담니게 보바라 빈 거고 나라게 이니 가타 티벨은 다디나 에디시 어디비서너 콘 파스 캐리만 바게 그래 정통라작 카통라작 어머 하이가너 저또 버러러고 정통라증 어몽라증 카통라증 가랑 가타 티벨은 치니 럭 거버 어럭 거버서 또 부스강어 정제콘 정 마리오 모벤은 그냥 우상하게 아쉽노 버러러 그래 한 바이 Oke, bener soalnya. Ale.